दिनै माने बल बम जोबथा आरोना दिनैनिफ्राय जोब्बाय आरो बल बमा लोगोफोर दिनै जोबथा समबार सावन मासनि दिनै जोबथा समबार आरोना गुड मर्निं लोगोफोर खुलुमबाय साइखं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दायो दङ लोगोफोर काजिरङा हालदिबारि मोनसे बले बाबानि मन्दिराव दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय दायो दिनै माने बल बम जोबथा आरोना दिनैनिफ्राय जोब्बाय आरो बल बमा लोगोफोर दिनै जोबथा समबार सावन मासनि दिनै जोबथा समबार आरोना समबारा खेनब्रै थायो नालाय एबा सावन मासनि दिनै जोबथा समबार बेनिफ्राय जोङो दायो फुजा खालामनानै बले बाबानि शिबलिंआव माने जोङो दै होखांबाय आरोना ओमफ्राय दायो नैबेवहायबो आरो मोनसे दङ मन्दिरा ओमफ्राय बेवहायबो दै लुखांबाय ओमफ्राय बे मन्दिरनि जिं जिं फुख्रि दं आरोना नै फुख्रि नै ना ओंखारदों आरोना नै नाया नै नायनो हागोन नै ना दङ ओमफ्राय बेवहाय मुरि होनानै गालांदों आरोना सोरबा आदार होना गालांदों नाया बिराद गिदिर गिदिर नै नुदोंना नै लोगोफोर बिराद मोजां मन्दिरा बिराद साफा बिराद मोजां नांबाय फैनानै लोगोफोर ओमफ्राय दिनैनिफ्राय माने बल बमाबो जोबखाबाय दिनैनो लास्ट आरोना बल बमा लोगोफोर नै नाया नै गिदिर गिदिरथार सिगाङाव आरो मोनसे मन्दिर दंबावो जोङो दा बै सिगांनि मन्दिराव थांनोसै बेनिफ्राय जोङो बेवहाय साखि बाथि सावखांबाय जोङो दा ओंखारबाय बल बम ओमफ्राय जोङो दा सिगांनि मन्दिराव थांसै आरोना लोगोफोर बल बम सिगाङाव आरो मन्दिर दंबावो बेयाव थांसै आरोना दायो नै बेवहाय रामदिनु दं नै बेनो आरोना मन्दिरा बिराद मोजां बिराद साफा এই পাথৰটো দেখিছে নহয় এই পাথৰটো হ'ল যেতিয়া প্ৰথম ৰাস্তা বনাই তেতিয়া PWD ইঞ্জিনিয়াৰ আছিলে মুছলিম তেখেতে ভাবিলে কি প্ৰথমটো ভাবিলে খান্দি চাই লওঁ খান্দি উঠাই দিওঁ 20 ফুটলৈকে খান্দি চালে কিন্তু অন্ত নাপালে কিমান ডাঙৰ আছে তাৰপিছত তেওঁ ভাবিলে বুলডোজাৰ লগাই পেলাই প্লেন কৰি ৰাস্তাটো বনাই দিম বুলডোজাৰ লগালে বুলডোজাৰৰ ব্লেড ভাঙি গ'ল তাৰপিছত তেওঁ ডিচিশ্যন ল'লে কি বম লগাই উৰাই দিম পাথৰটো তেতিয়া তেখেতে সপোন পালে ৰাতি যে তুমি কি উৰাবা তুমি উৰি যাবা তুমি সেইটো ভৱিষ্যতো নকৰিবা তেতিয়া তেখেতে ইয়াত হস্তীয়া দিনত 1 ট্ৰাক বস্তু আনি পূজা দিছে মাক আৰু কৈছে মা মইতো এটা মুছলিম মানুহ হয় যদি কোনোবা PW ইঞ্জিনিয়াৰে হাত লগাব নোৱাৰিব মই ৰেজিষ্টাৰত লিখি যাম नैबे लामाजों जायनो थाङो जायनो फैयो माने बेनो खुलुमलाङो आरोना बे मन्दिराव खुलुमलांखानांगौ आरोना ओमफ्राय दान होलाङो बिराद गिदिर गिदिर आरो बेगावसो थाबायना बै मोनसे बेगाव दायो मोननैबो मन्दिराव खुलुमखांबाय मोननैबो मन्दिराव दर्शन खालामखांबाय ओमफ्राय बुट मोनजाबाय आरोना लोगोफोर हराव फैनायमोन हरावथ' माने देखायनो हादिया ओमफ्राय दा सोरांबाय नालाय देखायबाय आरोना लोगोफोर नोंथां मोजां एसे भिउसफोरखौ ओमफ्राय दा लामाफोरखौबो एसे देखायलांबाय थानोसै माने जोङो हरावनो फैदों नालाय हरावहायथ' आरो भिडिअफोरखौ मोजां नुवा नालाय ओमफ्राय सोरांनाय लोगो लोगोनो बानायबाय फुजाखौ होखांजोब्बाय मोननैबो मन्दिराव बेनिफ्राय दायो जोङो थांसै आरोना ओम नमः शिवाय बेनोमोन आरोना मोनसेया मन्दिरा ओमफ्राय मोनसेयाथ' लामा जिङावनो बेनिफ्राय जोङो दायो थांसै आरोना गारिया फिदिंबाय जोंनिया नै मोनसे स्कर्पिय' बेनिफ्राय मोनसेया कार आरोना दायो जोङो थांफिनसै ओमफ्राय लोगोफोर बेनोमोन मन्दिरा बिराद मोजां मन्दिरा हाइवे जिङावनो दङ ओमफ्राय ओरैजायथ' थांब्लाथाय ओरै सिदा थांब्लाथ' शिबसागर डिब्रुगड़ मोनहैबाय आरोना लोगोफोर दायो जोङो थांफिनसै आरोना
दसे लाखिथ'बाय आरोना नैबेयावहाय काजिरङा नैबे गान्दा नायग्रा भिउस पइन्टआव नायग्राफ्रा नै दरबिङा खाथियाव नुदोंना हा गान्दाखौ नायदोंना मैसोखौ नायबाय थादों नोंसोरलाय मैसोखौनो गान्दा होननानै नायगासिनो दं नामा नोंसोरलाय दा लोगोफोर बेयावहाय गान्दा मानै दङ बेनिफ्राय मैसो मानै दं मासे उन्दुनानै दं माथाम दं ओइ बे गोजानसिननिया जाहैबाय गान्दा आरोना बियो नैबे जाबाय गान्दा खाथियाव नुदोंना नुखादोंना गान्दाना खोमोन थायो जानो थ' लोगोफोर दायो जोङो गान्दाखौ नायखांबाय बेनिफ्राय गाख्लायबाय नै थांसैलाय अखा हादोंलै अखा फिसा फिसा थाइफ्रिबाय थादों बे जरावहाय बमब्रागुरि दालां बारबाय हरावनो फैनाय हरसे उन्दुफैयाखै उन्दुनो ओंखारबाय दायो मेगना रोसोबोबाय दिनैनो लास्ट आरोना लोगोफोर लास्ट बल बम A few moments later साहा लोंनो नागिरदों दा नै गोथावथार नै लादुखौ जाबाय पकरि लालमहन ओमफ्राय बिथिंजाय साहा फुदुंगासिनो दङ लाल साहा निमगर ना सिनियर दुइटा मोनसे नेगासिनो दङ लोंनो नेगासिनो दं साहा उन्दुनोबो बिराद ओंखारबाय न' मोनहैबाथाय सिदा उन्दुखानोसै लोगोफोर बेयो जाहैबाय पानबारि ओमफ्राय बेवहाय सुनिबाराव हाथाय जायो आरोना ओमफ्राय बेवहाय गोथाव मा नांगौ मोनजायो जेलाफि बायदिसिना गासिबो नै बेवहाय थान्दा नै मा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन